মই BPFৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ সেক্ৰেটাৰী হয় আজি মই ওলাই আহিলোঁ UPPলৈ জইন হ'লো खगेन अरां होननाया उदालगुरि जिल्लानि बिथाङा वान अफ दा सेक्रेटारि बे बुंनाया 100% मिसा समाव जोङो सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे माजुलि गामियाव दंफैयो आरो जों दिनैनि बे मिडियानि सिगाङाव जों बेखौनो क्लियार बुंनो सानदों जे थांनाय 27 मार्च खालि जोंनि बे बनगुरुं ओनसोलाव जोंहा BTCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा आरो उदालगुरि समस्तिनि MLA गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव बेयाव जि जयनिं प्रग्राम लादोंमोन आरो जोंहा दिनै खगेन अरां होननाया बिथाङा गावनि मिडियानि सिगाङाव जि बाथ्राखौ फोसावदों जे बिथाङा वान अफ दा उदालगुरि जिल्ला BPFनि सेक्रेटारि होनदों दिनै बिथाङा जोंनि प्राइमारिनि सासे सोद्रोमाबो नङा बिथाङा जोंनि ब्लकनिबो जेबो सोद्रोमा गैया बिबान गैया आरो उदालगुरि जिल्लानि बिथाङा वान अफ दा सेक्रेटारि बे बुंनाया 100% मिसा जों दिनै बेखौ पार्टिनि जानानै BPF राजखान्थि हान्जानि जानानै जोङो स्पष्ट होबाय आरो दिनै बेयाव माजुलि बागाननि खैजनमान जोंनि BPF राजखान्थि हान्जानि नङै बेयाव सुबुंफोरासो बेयाव सानैसोआ जइन लाफैदों जों बेखौ मिथिबाय जोंहा घाग्रा बाजारनि जाय बिथांमोना जयनिं जादों बिथांमोना जोंनि BPF राजखान्थि हान्जानि सोद्रोमा आरो दैदेनगिरिबो नङा आरो बिथांमोननि जों पाब्लिकनिफ्राय जों मिथिबाय जे बिथांमोनखौ PMAY न'नि सोमोन्दै सावरायनो होननानैसो लाबोनाय जादों आरो बेयाव गामसा गानहोदों आरो बेयाव जोंहा जिथु डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया जि बाथ्राखौ बुंबाय जे 17 बोसोराव दिनै BPF राजखान्थि हान्जाया जेबो मावाखै होननानै बेयाव जिखिनि बुंदों दा जोङो बेखौ 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै दिनै रायजो राजानाव बिथांमोना सोंनांगौ दिनै जि बरमुखलियाव 2003 सननि आगोल बेनि जिथु लामानि अबस्था बेनि LP स्कुलनि जि अबस्था बेनि हस्पिटालनि साब सेन्टारफोरनि जि अबस्था बेयाव दै लोंनायनि जि अबस्था बेयाव कारेन्टनि इलेक्ट्रिसिटिनि जि अबस्थामोन जों बेखौ बिनि रायजो राजानियाव सोंबानो जाहैबाय दिनै 17 बोसोराव बेयाव गोबां सोलायनाय जों नुदों दिनै बेयाव जोङो लामानि अबस्थाया खुनु पाक्कानि लामा नङामोन दलं गैयामोन दिनै बेयाव दलं जाजोब्बाय CC लामा जाबाय दिनै गिदिर गिदिर ब्रिज जालांबाय आरो बयनिख्रुइ जोंहा बेयाव दै लोंनायनि समस्या दंमोन दै लोंनायनि समस्या दिनै 90% जोंहा रिहन दैमारि आदानि दैदेननायाव बेयाव गोबां जोङो स्किम लाबोनो हादों बिथांनि मिनिस्टार थानाय समाव आरो दिनै जोंहा बेयाव बनगुरुं ओनसोलाव देहा फाहामसालि दिनै हस्पिटाल गैयामोन जों बेयावबो देहा फाहामसालि जों हस्पिटाल लुनो हाबाय आरो बिदिनो जों गोबां जौगाथायनि खामानि जों मावदों दिनै बिथाङा गावनि खुगाजों डाइरेक्ट बुङालासिनो जोंनि रायजोफोरनाव सोंनानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला जों एसे गोजोननाय मोनगौमोन आरो बेनिखायनो जों बुंदों दिनै जों 17ता बोसोराव दिनै कारापसन जाबाय होननानै बुंदों दिनै जुदि कारापसन खालाममारदोंब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जि सिस्टेमाव थाबोनाय मानसिफोरा दिनै बिथांमोना मानो इनकाउरिनि थाखाय डिमान्ड होनो हायाखै दिनै ED होनांगौ CBI इनकाउरि होनांगौ आरो बेफोरबायदि जुदि कारापसन जादोंब्ला होमबासो रियेला ओंखारगोन ओरैनो बानसावनानै रायजो राजाखौ थगायनानै गावसोरनि सापर्ट आदाय खालामनो नागिरनायखौ जोङो भैरबकुन्द ब्लक BPF राजखान्थि हान्जायै हिसाबै जोङो बिथांमोनखौ गरियावना होदों आरो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो फैबाय थानाय समाव बिदि भुवा जाहाथे रायजो राजाफोरखौ बानसावनानै सोरखौबा बदनाम होनानै गावसोरखौनो मोजां राजखान्थि हान्जा होननानै बिथांमोना बुंनो नागिरनाया ओंथि गैयि जागोन आरो दिनै बिथांमोना नैबे 2.5 बोसोराव बे जोंनि सान्तिपुर प्राइमारिनि अन्तर्गत सिङाव थानाय बबे बबे गामियाव मा आसनि लादों दिनैथ' जों नुगासिनो दङ PMAYनि बादै खुनु मोनसे आसनि बिथांमोना लायाखै दिनै बेयाव जोंहा ननाय दैसानिफ्राय दिनै JJMनि जल जीवन मिशननि दिनै गेजेरजों जोंनि बे रिहन दैमारि आदाया जेला PHC मन्थ्रि दंमोन बिथांनि समावनो बेयाव 20 कौटि बेयाव थाखा सेंसन जादोंमोन आरो दिनै बे स्किमनि गेजेरजों जोंहा बेयाव हाजार हाजार दिनै रायजो राजाफोरा दिनै हम कानेक्सन मोननानै दिनै दैनि सुबिदाखौ बेयाव मोननो हादों आरो बे जोंहा जिथु BPF राजखान्थि हान्जानि जिथु आफादगिरि आरो जोंहा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ
दिनै जिथु इंलिस रोङिनि बाथ्रा जिथु बुंदों बिथाङाथ' दिनै इंलिस बुंनो रोंगौ रोङा बेनि जिथु जाजमेन्ट बेखौ जोंहा मिडिया बिथांमोनानो बुंनो हागोन आरो दिनै बिथाङा माबायदि रोंगौथि दं गैया दिनै रायजो राजाफ्रा बेखौ रिप्लाइ होगोन दिनै नोंगौ जोंबो बेखौ बुंनो सानगोन जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा खोन्थाखौ खम बुङो नाथाय खामानिखौ बहुदखिनि मावो बिथाङा आरो बिथाङा खुनु मिसलिया बुंबोआखै बिथांनि खुगाजों जि बाथ्राया ओंखारो बेखौ बिथाङा मावफुंजोबो जोंहा फेरेंगा जिथु जोंहा जिथु लेन्ड डिपार्टमेन्टनि बिथाङा जिथु सरकारि हाखौ एभेक्सन खालामनायनि बाथ्रा बुंदों बेखौथ' एसे सिन्था खालामनांगोन आरो जि बुस्थुआ फरेस्ट एरियायाव जायफोरानाखि इलिगेल माइग्रेसन खालामनानै जुदि अकुपाइड खालामदोंब्ला फरेस्ट एरियायाव जोंहा बेखौ बुंनांगौ गैया खिन्थु जायफोरा फरेस्टनि बाहेराव जायफोरानाखि सरकारि हायाव दिनै बागान गायनानै बा गुबुन गुबुन खेथि खालामनानै दिनै बेयाव हाजार हाजार जोंनि गोरिब न'खरफ्रा बेयाव हाजिरा हुजिरा मावनानै सोलिदों जों बेफोरखौ सिन्था खालामनानै जोङो खामानि मावनांगोन आरो बेफोरबायदि जायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे हुलुस थुलुस मोनसे परिबेक जागोन आरो जोंनि थासारिफ्रा हयथ' गाज्रि जानो हागौ दा बेनिखायनो जोंनि फरेस्ट एरियायाव थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोलाव थानाय बेफोर हाखौ एभेक्सन खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु फरेस्टनि बाहेरा जुदि एभेक्सन खालामनो थाङोब्ला बेखौ एसे सावरायलायनानै जाहाथे जोंनि थासारिया गुबुंले जाया जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जाया बेनि थाखाय खामानिखौ मावगोन होननानै जोङो खावलायो बिपिएफआ पावाराव फैफिना दिनै जोङो 13 थारिखनिफ्राय जिथु जोङो पदजात्रा जनजागरन जि ब्लक वाइसआव जोङो प्रग्रामफोरखौ लादों बेयाव जोङो जिखिनि एक्सपेक्ट खालामदोंमोन बिनि बांसिन लोब लोब दिनै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो दिनै बेनो प्रमान आरो दिनै थांनाय 2.5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार बिथांमोना सम्पुर्ण फेलार जादों आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो जोंहा हाग्रामा महिलारिनि दैदेननायखौनो दिनै रायजो राजाफ्रा नांफिनगौ होननानै दिनै सानगासिनो दं आरो बे फैनायखौ लुगैयो